So guys, pasta जाथ्राखैनो pasta जासिगोन नै बोथोरा हा गारि सुहैदोंसै खोमसि दंलाय माथो बेसांथो दे नै बोथोरा दाबो मोजाङै मथे क्लियार जायाखै pasta जायाखैनो आं सिखारबाय So guys, दिनै बिश्वकर्मा नोंथांमोनाथ' मिथिखायो खिन्थु दिनै मबाइल बुख्रुबबाय आङो दाखालि मबाइल बुख्रुबना देखायदोंमोन नोंथांमोननो बेसो अरिजिनेल आइफना ओमफ्राय सोरबा सानगोन अरिजिनेलखौ बुख्रुबदों होननानै खिन्थु आं अरिजिनेलखौ बुख्रुबाखै आइकल मोनसे दंमोन आंनाव आइफन बायदि बेखौसो बुख्रुबदों आङो सोरबा साननो हानाय बे अरिजिनेलखौ बुख्रुबना दोननाबो मिन्थियाफोरा आरो ओमफ्राय जायबा आंखौ नायबाय थाखायोना आगोलनिफ्राय बे मिथिखायो बे आंनि डुप्लिकेट मोनसेखौसो अरिजिनेल आइफनखौ बुख्रुबाखै होननानै मिथिखागोन आरो आंखौ ओमफ्राय आं टाइटेलाव आइफन होननानै बुंदोंना जेखि जादोला दिनै दुर्गा फुजासो नागिरदोंमोन आङो दिनै बिश्वकर्मा बाबानि फुजा दं दा आङो गारिफोरखौ बाइकफोरखौ आं सुहैदोंसै फार्स्टआवनो स्कुटिनि साबि लाग्रोनांगौ आङो बेनिफ्राय आंनाथ' सुनो गोनां जेबो गैया बा नोंथांमोनाथ' मिथिखायोनो जेबो गैया गारि गुरा गैया होननानै खालि बे मोननैखौल' सुनांगौ आं दा बे माइरांनि बे आंनि साफा खामानिया गारि सुनाय बाइक सुनाय खामानिया स' गाइस दासो आङो दुगैखांनाल' फैथारदों आङो दा नै हुगारना लादोंसै ओमफ्राय आइया इजाय माबा सिबगासिनो पुरानिना माला जागोन खामानिफोरा हा खामानिया आरो बुहुद दंबावो खामानिया थाबनो बावदोंसै ना हा ए थाब बावबानोथ' मोजां आरो थाबनो बावदोंसै नङाबाथाय दा सानजौआव लांगोन मागोन गोबाव जायो दा जों थाब बानायनो नागिरनायानो गोबाव जालांसिगोन नै एसे सानाथ' ओंखारखाबाय आङो नारेंखल दानदोंसै मानोसै दा थाबनो राभा बिश्वकर्मा मारै सिगाङावल' फैदोंनो Ini cibingnya lama. Ile. Iya kan? Hah? Ya. Belum. Sor. Moजां लाखिलै गोजान थांबाय थायो. Sor. Istar. जाबायानो आरो बावखांबाय जोंहा. आंबो समायोहाय. नोंलाय नमो रिमजिमाबो नमो होन नमो होन रिमजिम आन्थुखराय नमो होन जाबाय दे र' दे जय आफा बिश्वकर्मानि जय आफा बिश्वकर्मानि जय तिति दाब्रा So guys, दा आङो माबायाव थांनि माबा जोंनि खाथियाव मा होनोमोनलाय बेखौ बान्दो होननाय मोनसे जायगा दं माने बेयाव सुइस गेट बिराद गेदेर दं आरो बेखौ आगोलनिफ्रायनो थेना लाखिबाय थायो बिश्वकर्मा खालि हेगारो ओमफ्राय दा दिनै गोबां ना हमगोन दिनै दा आं थांगौमानिथ' हमखांजोब्बायानो जानांगौ खिन्थु माने बिराद गेदेरमोन बेखौ जों दा नायगोन ओमफ्राय बेयाव दा फुटबल खेल जायो दा जों गामिनि दं माखासे गेलेग्रा ओमफ्राय बेखौ नायनो थांनि आङो ओमफ्राय नायदोंसै आं दा नोंथांमोन माबा देखायनो हायो खिन्थु दिनै ब्लग मोनसे जाथारनांगोन जेरैबाबो आंनि बे चेनेलाव आरो आं मालाबा बानायाना दा दिनै खिन्थु जेन थेनबाबो आङो ब्लगखौ मोजां जा आङो बानायना होथारगोन आं थांनानै दा मा नुयो नायग्रोनि र' लोगोसे प्लास नोंथांमोननोबो देखायगोन दा अखा हागासिनो अखायाथ' एसेबां हायाखै थाइफ्रिगासिनो होमबाबो थांदोंसै दा टाइम जाबायना स' गाइस बान्दो साइडआव फैबाथाय नै बे जायगायाव बांसिन मानसिफोर फट' लानाय मानाय आरो आंनि भिडिअ'आबो बांसिन बे जायगायावनो स्टार्ट जायो न'निफ्राय फैबाथाय आरो मानोना लकेसना हेभि ना ओमफ्रायथ' बेजाय कार्बि गामि मोनसिगोन बेजाय साफा कार्बि गामि मोनजोबसिगोन दा जों दा बर' एरियाखौ बारना फैबाय आरोना जेनेबा बे ससेखौ ओमफ्राय मेन जायगायावथ' बर' दं खिन्थु नै दा थांनाया जों कार्बि मोनथारसिगोन ओमफ्राय बोथोरखौ नाय दहाय अखा हादोंमोन ना दा खिन्थु एसे क्लियार जाबाय जोमैया बिराद मोजां जाना दं
फुरा मेला फाथिनाय बायदि जादों ना हमनायनि मेला आरो बा दैया बिराद स्पिड बोहैगासिनो खिन्थु Mali Habru. So guys, आं नोंथांमोननो दा दसे थानानै बुजायनो हागोन र' बै जों दहाय दस्रा जायगायाव थांदोंमोन ना दा बेयाव बोरै सफैगोन होननानै आङो नोंथांमोननो दा बुंनानै होगोन आङो फार्स्ट नायबानो जाबाय दा जों लोगोफोर फैदों खैजन सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन सातजन लोगो जों दा बेरायनो फैदों ओमफ्राय बिदि उनाव सासे एखोमागासिनो दंना बे फेस देखायनो लाजिनो माने गोदान बे मानसिया दा जों थाबाय थागोन आं नोंथांमोननो दसे थाना बुंगोन र' मा काहानि जादों डाइरेक्ट लकेसना बोरै चेन्ज जाखो So guys, मैया आं भिडिअखौ कमप्लिट खालामनो हायैनि रिजनखौ नोंथांमोननो बुंनि नै बे आंनि आइफन खिन्थु बेयो मेम'रि फुल जाबाय आं भिडिअ रेकर्ड खालामनोनो हानाय नंला बेजों हाला माने हाखाला दा ओमफ्राय दा आङो जायबा मबाइलजों आं भिडिअ रेकर्ड खालामगासिनो दंना बे आइफन 13 बे सासे आदानि जायो ओमफ्राय दा जोङो सातजन फैदों सासे सानै साथाम साब्रै ओमफ्राय जों बेयाव मा खालामनो फैदों होनबाथाय दा जों मेवा लांगोन मेवा लांनायनि आगोलावनो जोङो नै मा नैयो मा होयो अमा खोमा ओमफ्रायो मेजेम बेखौ जों दा एसे बोथोराबो गरम नालाय सावनानै एसे जानानै दुगैना थांनोसै आरो मेवा लानानै थांगोन आरो लास्टआव टिफिनबो लाना फैदों टिफिना नै जाय ओंखाम जालांगोन जों गामिनि ओमफ्राय दा बेयाव दसे सावना लादेरनोसै टिफिना नै मा ओंख्रि दं लकेल दाउ दिंखियाजों दाउदै होयो लाबोलायनायनि आं दिंखियाजों दाउदै दा बेखौ पुरा बे बेदरखौ सावना लाग्रोनोसै ओमफ्राय दुगैगोनबो जों बेयाव दा बे सासे बिराद मबाइलजों बिजि थाबाय थायो दहायनिफ्राय ओमफ्राय बेनोमोन आरो रिजोना मैया आं बिश्वकर्मानि भिडिअखौ बानायनो हायाखै नै आंना बियो मेम'रि फुल जाना दं बेनिखायनो आङो आइफन 13 आदानिजों आं बानायगासिनो ओमफ्राय नायदोंसै आं दा सब ट्रेन्सफार खालामजोबना लागोन डाटाखौ ओमफ्राय आंनिखौबोथ' भिडिअफोरखौ दाननो हायाना हा अनलाबो दं अनलाजों अमा बेदरजों जागोन माथो होनबा दिनै दे